लोगोफोरा गोगोम जासोयो साननो हागौ थानाय आंखौहाय माला आंनि जानायनि खारना बेनो आं गावनि थाखाय जायाखै बेखौहाय माला आंनि जे गोरबोआव सन्तान दं बिनि जुनैहाय जायो बयखौबो फुंनि गोजोननाय आङो उन्दुनानैहाय दासो सिखारदों आरो सिखारबाय आङो सिखारनानै दा एसे फ्रेश जानायसै मोखां मा सुनायसै हाथाय ब्रास खालामनायसै आरो एसे फुननांगौखौ मोखाङाव फुननानैहाय आङो गावनि जानायनि नास्ता बा टि आरो आङो फुङावहाय ओरैनो दुदु लोंग्रोयो थ' आं बेखौ खालामनानै जानायसै आङो दा बाथरुमाव हाबहैनायसै आङो फ्रेश जाग्रोनोसै मोखां सुनायनि सिगां आङो सियाखौ सोमनानै लाग्रोनायसै गनानै थानाय बेनिखायनो आं सियाखौ सोमनानै दोनग्रोनायसै गस्ला फोबाय आङो नै सोमनानै दोननायसै दा नास्ता खालामनानैहाय जाखांबाय ब्रास खालामनाया फेस वास आं बेखौनो हुयो आरो मोखाङाव मा फुननांगौ बेखौ फुननायसै आङो बड' लोशनखौनो फुनो मोखाङावहाय क्रिम फुनोला ड्राई जायो बिनि जुनैहाय बड' लोशनखौ फुनो आङो जाथ'बाय खानायाखौ खानबाय आङो फुंनि जानाया नै बेखौ जाग्रोनायसै आङो आरो दुदु जानदों बेखौ आं दा रेडि खालामनायसै आंनि फुंनि जानाया रेडि जाबाय बेवहाय बे दुदु आरो नैबे पाउडार दङ नै नायनो हागौ गुफुरा मिक्सिं दं पाउडार बेखौहाय गलायनानैहाय दोनग्रोनायसै आरो लोंनाया दा उनाव लोङो आं मानो होनब्ला बे सुला बे लाथा जानाय गैलेबो बियो नै दिनै लास्ट जानो हागौ गुदुंनो बियो दा लोंनायसै आं सिगाङाव आङो आपेल आरो थालिर दङ बेखौ जाग्रोनायसै लोगोफोरा गोगोम जासोयो साननो हागौ थानाय आंखौहाय माला आंनि जानायनि खारना बेनो आं गावनि थाखाय जायाखै बेखौहाय माला आंनि जे गोरबोआव सन्तान दं बिनि जुनैहाय जायो मानोना बेखौ जानांगौनि प्रयजन आरो आं जायाब्ला थ' प्रब्लेम जानो हागौ थ' बिनि जुनैहाय आङो बेबायदिखौ जायो आरो फ्रुनाखौ जायोब्ला जोङो फुङावनो जानांगौ खालि पेटनै खायफा बुङो ओंखाम जाखांनायनि फरसो जानांगौ होननानैहाय खिन्थु ओंखाम जाखांनायनि फर आङो मिथिनो मोनो डाक्टरफोरनिफ्राय थ' मा होनो ओंखाम जाखांनानै जोङो तुरन संगे जोङो मोनाखौ जाथावा 1 घन्टा बा 2 घन्टानि फरसो जानांगौ बेसिरभाग फिथाइ सामथाइखौ आङो ओंखाम जायैनि सिगांनो जायो आरो ओंखाम जाखांनायनि फर जानांगौब्लाबो 1 घन्टा बा 2 घन्टानि फर जानांगौ आंखौ जाजोबनो हागोन ना हाले बेखौ जाग्रोनोसै आं नांगौ बारा दा जानायसै बे मोनसेखौ जाना होबावनायसै आङो दुदु लोंनानै थालिर फिथाइ जानानै दानि भाराखौ थिनांगौ जाहैबाय नै आरो आङो नै क्लिनबो खालामबाय बेखौहाय पुरा क्लिन खालामबाय ओरैनोबो आङो किचेन न'आ बारा
मोजां नङा माब्लाबा आङो साबख्ला एसे भारा मानजिनायखौ दिन्थिसामायसै लोगोफोरा नायदो बेफोरखौनो आं मारै मारैहाय दिन थाङो फुरा न'आव हारसिं थायो सिगांलाय डिउटि खालामामोन दा खालामले थ' न'आवनो थायो बिदिनोसै हिनजावफोरनि खामानिया न' खानाय लानानै जानांगौ संनांगौ भारा मानजिनांगौ दुगैनांगौ सि सुनांगौ पारमानेन्ट साख्रि आरोखि हिनजावफोरनि थैनानै थांलाबानो जोबो बे खामानिया मानसिफोरनि छुट्टि थायो साख्रिफ्रा बिदिनो रबिबार थ' गोबावजों फुजानि टाइमाव छुट्टि मोनो नाथाय हिनजावफोरनि मालाबाबो बे खामानिया छुट्टि गैया आरोखि लागि लोमजा लागि मा पारमानेन्ट फिक्स बिना बेथन मोनै साख्रि हिनजावफोरनि बियो दोनबाय आङो नै एकदम फागराबो गोरलैथार नंग्रानो बाव क्लिन खालामनानै दानिया आङो बाव दै जानबाय नै दुगैनोहाय ओमफ्रायहाय नै दैया जोब्बाय दै अन खालामहैनायसै आं गोजौआवहाय आरो सियाखौ सुना लाबाय सियाखौ लामबायसै ओमफ्राय दै हगारनानै एसे फ्रेस जानायसै आङो नै गोजौआवहाय गाखोनांगौ नैबे गोजौआव गाखोनांगौ दै अन खालामबायसै आङो आयाव माय गड थिंखिया नैबे गोसोमाजों दै थिंखि अन खालामबायसै आंखौहाय अन खालामनांगौ आथिंजों गाबाय आङो दानिया आङो दै हगारबाय दै हगारनानैहाय सि सुनांगौ थ' आधा सुना दोनबाय आधा सुबावनांगौ फुरा दैया थोआखौ थ' बिनिखायनो दै अन खालामबाय आरो सुनानैहाय लामबायसै सुखांबाय नै लामबाय साइदुङाबो गैया दिनैहाय राननाय गैया गाबोनसो राननायसै अनला बिलाइया सि जाबाय दा लेट खालामनानै सुबाय सियाखौहाय क्लिप थुना होनांगौ क्लिप थुवाला थाया बहाय फुरा सियानो गोग्लैजोबो गोगोम बार बारोहाय दुगैखांबाय आङो दुगैनानैहाय फ्रेस जाबाय नै गानबाय दानि बायहेरायाव एसे जिरायनायसै फिसाफ्रा नै बाव लेखा फरायदों क्या कर रहा है पढ़ाई कर रहा है हाँ शिवम